गिबियावनो खुलुमबाय जोंखौ उरांगिरि दिनै मेल लिंनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय फैगौ नभेम्बर 5 नभेम्बरनिफ्राय बेहाय आसाम फुटबल एसोसिएशनजों खुंफुंजानाय ASPL आसाम स्टेट प्रिमियार लिगआ बाहायनो जानो थांगासिनो दं दा बाहाय जागोना जाहैबाय GBFC नि हम ग्राउन्ड हिसाबै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाब खामलायब्रिनि बे हम ग्राउन्डखौ बिसोरो बासिनानै लानाय जादों दा बाहाय गासै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7टा गेम जागोन बे गेलेनायानो दा 5 नभेम्बरनिफ्राय जागायजेनगोन सानसेनि हाबाफारि लानानै बेयाव गासै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7टा गेम जागोन बे जाहैबाय 5 नभेम्बरनिफ्राय 28 नभेम्बरसिम बबेनिफ्राय फैगोन एसे बुंनो बेवहाय दङ जाहैबाय गासै 8टा टिम दङ जोंनि बे हम टिमखौ लानानै GBFC खौ लानानै बेहायनो जाबाय जाहैबाय इउनाइटेड चिरांदुवार खोरोमदाव FC 11 स्टार FC मरान टाउन क्लाब जरहाट टाउन क्लाब दिमा इउनाइटेड कार्बि आंलं मर्निं स्टार गासै बै मोनसे गावनि हम टिमखौ लानानै 8टा टिम बाहागो लागोन बेयाव गासै टिकेटनि खेला जागोन टिकेटआ जाहैबाय जेनेरेल ओरैहाय जोङो सानजाजों जेनेरेल मोनसे जायगा दोनदों बेनो जाहैबाय 20 थाखा ओमफ्राय गेलारियाव 50 थाखा VIP आव 80 थाखा ओमफ्राय सिजन टिकेट हिसाबै लायोबा बेवहाय गाजोन 450 थाखा मा खालायगोन दा रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायदों जोंनि फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा आरो बे जायगानि मानसिफ्रा जोबोरैनो मोजां मोनखायो फुटबलखौ दा खावलायबाय बिथांमोनखौ जुदि खेलायाथ' बिराद मोजां जागोनानो बिनि थाखाय खावलायबाय बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलायाव जों जगदान होयो